हेलौ लोगोफोर आंनि भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोन आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। दानिया नायलांदो दिनैनि भिडिअखौ मा मा जायो। आलासिजानो थांसै आलासिजानो थांसै दा थेपागाव थांसै न'आव फैदो आङो बारियाव खान्थाला इमान नांना दं थायना दङ। ओइ इबुथिं काजि माबा लेसु जाहानि न'आ ओरैनो थास'आ बिबार बारसिदों। थास' बिबार खानि सेखादोसो हागौमोन खोमा माबानो फैयो नखन सिरि जोबलांबाय होनदों। ओंख्रिखौ लानोसै बेबो ओंख्रिया दासो जावदों। बाहाय संखायोनि होनबासो बेदराबो थांना दोनथ'नो बेथ'नो एवनोसै आङो। फालौ गोरान देनाय होनोसै थासिगोन। दसे खोबना दोनो।
नोंनो एवदो नोङो थाव माबा एवनानै संफैबाय दङनि दै होनोसै दानिया दैया गुदुंखा इयो फुदुंखानाय गैया बेदर मोननाय गोदैबाय साना होनोसै दैखौ बेदर होनोसै दा मोनां जाबा मोखैखौ होनोसै दानिया गोखैया खम जादों इनिखाय बाय होबावनोसै आराम नुबाय मोनबाय दा रानना थाखाय खांसै जाबाय आखाम जा आखाम जा आलासिफोरा आंनिया अमा बेदर भाजा आखाम थास' बिबार दालि जाया आं